संख्रि हाजो पिकनिक स्पटखौ दिनै जोङो अपेनिं खालामबाय दिनैनिफ्राय दिनै 18 डिसेम्बर आरो 2025 दिनै जोङो जोंनि मानगोनां दरङाजुलि समस्तिनि जोङो बारग' TLCC चेयारमेन बिथांनि थ्रुयै जोङो दिनै अपेनिं खालामनानै लाबाय आरो जायफोरा दिनैनिफ्राय जोङो जायफोरा पिकनिक जानो लुबैयो बिथांमोना फैनो हासिगोन आरो जों फैनायनि थाखाय गासै जोङो सुबिदानि थाखाय जोङो डेक'रेसनखिनिखौ जों क्लियार खालामबाय लामा सामाफोरखौ जोङो क्लियार खालामबाय दा बेखौनो आं गासैखौबो खावलायो जे दिनैनिफ्राय जायफोरा पिकनिक जानो थाखाय फैनो गोसो दंमोन बिथांमोना जोंनि संख्रि हाजोआव फैनो हासिगोन बेखिनिखौनो आं रायजो राजाखौ खावलायहरबाय बेयाव फैबा मा नुगोन नुनाया बेयाव जोङो हाजो दङ दै निजोरा दङ आरो बेयाव थानानै मोनसे मोजां मोनसे परिबेकखौ मोननो हायो आरो दा बेयाव थानानै जोङो मोनसे गावखौनो माने गुबुन जायगायाव थानाय बायदि मोनसे फिलिंस फैयो आरो गोसोआव आरो गोजोननाय मोनो दा बेयाव फैयोब्ला माने थाब माने थांफिननो गोसो जाया आरो इन्टारेस्टिं जायगा दुगैनायनि थाखाय जोंहा सुबिदा दङ आरो जोङो लोंनायनि थाखायबो जों दैनि थाखाय माने सुबिदा दङ गासैबो बिथिङाव नायोब्ला जोङो जायगाया जोबोद समायना आरो खाथियावनो हाजो दङ हाजो हाला दंजोबो दाउसिन दाउला नुनो मोनगोन माजों फैयोब्ला संख्रि हाजोखौ मोनगोन जोङो डाइरेक्ट रङियाथिं फैयोब्ला जों तामुलपुर मोनगोन तामुलपुरनिफ्राय डाइरेक्ट भुटाननिफ्राय गेटसिम थाङा लाबासिनो ओरै दाननानै पार्किजुलिनिफ्राय जों पाहारपुर मोनोब्ला डाइरेक्ट जोङो जायगाखौ मोनफैगोन आरो ओरै नलबारिथिंबो फैजागोन नलबारिनिफ्राय डाइरेक्ट नबस्ति बागानपारा नबस्तिथिं फैनानै जोङो बेखौ मोनफैनो हायो आरो